मा खौरां? सार आं एमए पास मोनोब्ला नोंथांनि अफिसाव फिसा फिसौ साख्रि मावगौमोन आं। साख्रिखौ बेबायदि दाउ अमा नागिरनाय बायदि नागिरबा मोनो। आंनावथ' दा भेकेन्सि गैया। थां 10 बोसोरनि उनाव फै। सार आं बुंबायना 10 बोसोरनि उनाव फै। थां थांदो थांदो। अरे सोमखोर, ओइ सोमखोर, बहा फैयामोन? अफिसनि दरखं सैमा फाग्लाफोरबायदि साख्रि नागिरलाबायदोंमोन आं। दस्राफ्राव इन्टारभिउ होबाबो मोना, कम्पानियाव मावनो नागिरबाबो मोना। आच्छा मा मावनानै जाबावनांगौब्रा दाब्ला? बेखायनोथ' आङो मेट्रिकआव खेबसे गार्लिनजोंबो गारि ड्राइभार जादोंब्रा। आच्छा दाब्ला आंबो गारिखौनो सालायनोसै। नों सालायनाय बादि सोरनावबा गारि दंबावो नामा? नों सालायनोब्ला जोंनि माहाजोनाव गंसे एल्ट' दंबावो, नों आंजोंल' थु। जागोन। सोमखोरा एमए पास, नाथाय दा जासिगोन गारि ड्राइभार। बिदिब्ला बे सार्टिफिकेटखौ मानोबाव आंलाय? ओइ सोमखोर, बिदि नङालै। सानसे समाव बे सार्टिफिकेटआ खामानि होगोन, नों आंजोंल' फै। थ'